যতন খুলুমबायखो বিশেষকে চিনি মিডিয়া বন্ধু স্রংनो जों दिनै निब বিশেষ কাইसा नांकुक मानि बाय जों दिनै आसक लायबो ओ आसक लायबो नि बिसिंतिनो जों दिनै ताइसिंफोरा चिनि बरगनां हदावक्रा ताकुकनै मलिन्द्र मोहन जमातिया बै विप्र कुमार जमातिया महाशय बराव सालाहा जे बसकां बा मराव ताबो चिनि विशेषकै ताबो निर्वाचन जेटा गटै थामोनि एसेम्बली इलेक्शन टिफ्राव गटै थामोनि बावनायनो जेहेतु गणतन्त्र ब फाइबो थांबो दंबो चिनि अभिज्ञता बाय जों आइदे रावबो जेटा नुबानि सुदाखाथ' एक घटना रावबो एके बोथोरावनो तै चिङर निबो चिनि हदानि सारकनो चिनि बरगनां हदा खरास्रक एटा मेसेजनि तै साख्लायरैखा जाते जों अमनो तैबै जाते कोनो हिंसा मारामारि कोनो टाकुक बेटाकुक नायलिमिया अमति हारक जाते तांथों अमनो जों आगामनो सतर्कता हाखै साख्लाय दङ जों आदेरक हाखैनो जों सालायबो जोंनि समाज शान्तिप्रिय समाज जों समाज खालायनायनि उद्देश्य जों शान्तिखै जों जत्तबाय सुवासु खालायबै जत्तबाय हांजाक लायबै जों हाखै तंलायबोनि बस उद्देश्य बा हानिबा मै जों ताक्लायबो जाते ताक बुसकांबो आइते 6 तारिख आरो 2 तारिखनि सिनि इलेक्शन फलाफल घोषणा थांनाय घोषणानि परे जाते निजारा बिसिङाव जों अमथाय जाते अप्रीतिकर घटना जों ओंलाया अमथाय एखायनो जों मा तंलायनाय ताई चिनि तो जमातिया हदा तो 433 बছর चलाय थांहा चिनि परम्परा जों हाखैनो फालिय दङ चिनि जा प्रति बছর फालिय आंखाय चिनि फाल्गुन मास सिंखैनो चिनि सेइन थांबो पूजा पार्बननि जरा सेइन थांबो जों ताक्लायबो ताबो फाल्गुन मासे तेंफ्र जेटा बरंगना हदा खरा सामानि ता बुसकांबो जों चिनि मातारबारि शिबबारि এবং गोमती तैमा कसमा बुरिमा तैमा ताई कसमा मथे उ तीनटा जों अमनो तैबुगनो जों खुंलाय दङ प्रति बছরनो उबनि माध्यमेनो जों बसकांगो जेटा चिनि मथाय कदर बाबा गरिया पूजानि प्राक मुहूर्तेव जों बोथोरनो खुंलायबै जों प्रति बছর बाबा गरिया जों हाखैनो पूजा पार्बन खायलायबै दंलायबो जाते चिनि समाज शान्ति शृंखलानो जों बजायनारैनो चिनि जत्तनि हामारि नायबिनो जों जाते तंलायमानाय जा उमथायनो चिनि जमातिया हदा उद्देश्य ओंखाय ताक्लायबो जों हाखैनो चिनि जमातिया हदा स्रक जत्त हदानिबो सारनो कयबों नारक दङ जाते जों ताक्लाय बिसेयावबो जों काहा फोरोंखायनो अमथायखैनो जों पूजा पार्बननि माध्यमे चिनि बसरनो जों हाखैनो मखै काटकलायनाय ओंखाय ताक्लाय जेटा ताक्लाय विशेष एक आकर्षण माने ओंखायनो जों प्रति 12 বছর अंतर अर्थात एक जुग परपर चिनि 2टा बाबा गरिया तंया देबा बियागोनां एवं बियाख्रै ओंखाय उभनो जों प्रति एक जुग परपर बरनो जों मालाय रावबो ओंखाय ताक्लायबो उ जरावनो सकफायलाहा जों ताक्लाय लांनाय और किल्लानि ओ अमरपुर सुक्सिमा कामिबो जों र बुटा तंमाबा बियाख्रै बनो बुटा ओंखाय बनो जों थां मालाय रयनाय ओ मालाय रमानि एक विशेष एक बने आध्यात्मिकताबो दङ जों निव विशेष पूजा अर्चना खाइबै जों हदानिबो सारनो जों मंगल कामना खाइबै जों निव तंलायबो बे ताक्लाय खूब एक नायथावथावै जों खायलायनि वानसलाय दङ बने बिसिंतिनो जों पासापासि ताइ कयेकटा पाराराव जों गुरिबै ताक्लाय चिनि बছরनि जेटा भाबा गरिया जेटा बनिबो सारनो ब नग थाङो जेटा आशीर्बाद मनि ब हाखै रय फैलायनाय ओंखाय ताक्लाय जों आशा खायो शान्तिपूर्ण भावे चिनि पूजा अर्चना पर्वनो जों काहा ओंखायनो पाइलायमानाय तो जों तो 30 तारिख 29 तारिख चैत्रआव चिनि मटंबो 29 तारिख चैत्रआव ओंखायनो चिनि मा होननाय बुसु मेला नाया देबा प्रति बছর नों बुसु मेला ओंखाय एकटा उदयपुर मावो किल्लानि मावो नवाबारि वांनाय ताइ कैसाब्लानो अमरपुरनि सुक्सिमा कामि वांनाय ओंखाय बनि परे तानि दिनखैनो चिनि महाबुसु काइनिनि उनै एकै जराबो नों दंबो चिनि प्रति बছর नाखै फाइबो ओंखाय बनि परेखैनो बियाख्रै बत गुरिया बत पारा काइसावसो गुरिबो ओंखाय बियागोनां नो जों जेटा किल्लाव दं बियागोनां बखैनो बनो जों क्लांबै पारा
जों नग नग थाङै जों ओ बाबानिबो सारनो ब नग नग थाङैनि आशीर्बाद रय फाइ दङ ओंके ताकलाइबो ঠিক अमथे एखे निसिनि একটা टार्गेट नाजाक दङ जों प्रति बছর 800 হইতে 1000 ও নক নক থাङै ও ভাবাগরিয়া বনিबो सारनि नग नग थाङै ब आशीर्बाद रय फाइ ओंके ताकलाइबो जों हाकिन टार्गेट नाजाक अमरपुरनि साइड ও টাকুকনি মালাইমানি পরে অমরপুরनि কাছাকাছি কয়েকটা পাড়ারাও जोंनि সংজাক दङ अरनियाव गुरि फाइनाय Kata kaisa sengma bo am saiba taklaile motai gure rozak na এই বন family gure rozak na বন আই তো 800 মতন দङ 855 ফ্যামিলি তাকলাই গুরি জাকনাय यां पयला सिगां थांनाय पाराकातालनि हयते डाइरेक्ट ओराव महारानि मारान्दी मयाल' बिसिं अन दुलजा उति किसि गामियो प्राय 92 फैमिली मतन ओर गुरि नायता इनके बनि परे थांनाय डाइरेक्ट दालाक दिगि थांनाय इनके दालाकनि पासापासि रको एकटा पाराव गुरि जाकनाय बनि परे थांते थांते ओर निबो ओ ताखुकनिनो मालाय रनाय इनके बनि परे जों हाहे यांतै दगी कगो काबै जों डाइरेक्ट हाय नबो नित्य बाजार लासिंके मानदैखे नित्य बाजार लासिंके फै डाइरेक्ट ब पार्कताव सफैनाय दा बे आफ्रोनो ओ 7 दिननि शेष मुहूर्त सफैनाय हता आंखिनो जमातिया हदानि जेनेरेल सेक्रेटारि जुति जमातिया